Hello लोगोफोर नै दिनैहाय जोंने बिबोनांनि हाबा दङ हाबानि सानसे सिगां जों बेबायदि रेडि खालामनानै लायो नै बिबदद मामा ओमफ्राय नैहाय नै सिख्लाफोरा नै मेहेन्दी लागायगासिनो दं गाबोन देलायनायनि थाखाय ओरैहाय नै मावग्राफोरनो जानो संगासिनो दङ ओरै नै नाबो गोदाबाय होमब्ला नायलांबाय थादो नै फाइनालि दिनै हाबाया होमब्ला नायलांबाय थादो लोगोफोर गोरलैनो फिसानो क्लिप देखायलांनोसै आं नोंसोरनो धन्यवाद प्रार्थना नसरत यीशु मसीह के नाम से मांगते हैं आमीन